Hai लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय जा गोबाव जाबायमोन आरो लोगोफोर भिडिअ लाबोनो हायैया ओमफ्राय दिनै नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैहाय जोङो लोगोफोर ज' दं नालाय ओंखायनो भिडिअ बानायनो गोसो जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो शेयार खालामनोसै ओमफ्राय दा सोर सोर दङ दा नुगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नै लोगोफोर सासे आगैया आलु भाजा बानायगासिनो आरोना फुङाव ओंखाम जानो जोङो मोनसे जायगायाव थांनो थाखाय फुङावनो थाब सिखारदों आरोना लोगोफोर दाहायसो नुगोन नालाय दाहायसो देखायगोन अबे जायगायाव थांगोन जोङो ओमफ्राय दा सासे लोगो आगैया ओंखाम बानायगासिनो आरोना बेखौ देखायनो आङो नोंथांमोननो र' मा बानायदों भाजा आलु भाजा फुं नालाय लोगोफोर बिदि भाजा फुजाजों जानो हायो आरोना फुङावहाय आलु भाजा दावदै बानायगोन ना दावदैनि ओंखामाबो माथो जाबाय मोनसेयानो नै सोरबा सोरबाथ' दाबो सिखारबावाखै लोगोफोर ओमफ्राय जोंहा सिखारनानै रेडि बानायग्रोबाय आरोना ओमफ्राय जानोसै बेखौनो नायसाबलांदो लोगोफोर माथो साराया गोलैसैसो मुथु deh. Bah, alu भाजा संग्रा नङा गावनानै एवनायनि जाखायाखै ओमफ्राय नोङो गोलैजोबनांगौ आरोना सासे सिखारबावाखै आरोना लोगोफोर दा जानायाव सिखारगोन सासे दं ओमफ्राय दावदैखौ रुखानोसै ना रुनानै एवफिनसै ओहो नोङो थाव दुङाखैमोनदां ओंखायनो खामथाबदों आलु भाजाखौ खामथाबहोजोबबाय गथ'आ रोङाबो नङा गासिबो नङा जाबाय हालदै नांगौ एसे ओमफ्राय नै लोगोफोर आङो बेखौ बानायगोन थाइबें सालाद ओमफ्राय जोंनिया ससे जादों आरो ओमफ्राय बेखौ बानायसै बानलु गोसा होनोसै ओमफ्राय जानोसै आरो एकदम मिरामिस जागोन बानलु बाथोन बानलु गोरान नोंथांमोना नुखादोंना ओमफ्राय बेखौ सालु खालामनोसै नायलांबाय था लायनांगौसो बाव थाइबेंआ ससे जनाय सोर जाया नों जादों थोयो आरोना लोगोफोर गिदिरखा गोलावखा जाबाय लोगोफोर आं देखायनो नोंसिनो गोथाव मोदोमलाजोब्बाय आलु भाजायानो मोदोमबाय जोंना ओमफ्राय आङो थाइबेंआ जासिगोन हाखांबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर होनोसै बानलुखौ थाइनै होसै मानोना जोंना बानलु बाथोनबो दंखायो नालाय लोगोफोर थाइनैल' होनसैबाव नै दावदै रुबाय एबार मोनजानोसैबो जोंहा ओंखाम लोगोफोर बे मोनबानो लोगोफोर नै मैदेर खोमा गुवारथार आरोना बेयो लोगोफोर मा जिनिस दे लोगोफोर बियो पापर लोगोफोर नालाय बेसे गुवार माने एवसै आरोना लोगोफोर बेखौबो देखायदां बानलु गोरान आरो लोगोफोरनि देनोसै आङो उदै आलौलायनाय जानोसै जों फुंजानि बानलु
देनांगौ आरोना लोगोफोर सामब्राम गुफुर होबाय पियास होआसै पियास होबा बानलुआ आलौआ आरोना लोगोफोर बानलु गोरान पियास होनानै देबा ओमफ्राय गोथाव जायो ओमफ्राय आलौआ माथो खारला बस बेटा बहुत बढ़िया मुन्ना बेदरखौ एरनोसै बाथोनखौ देखांबाय आं गोजा नै लोगोफोर बानलु बाथोना नै नाहर पापर बे ओमफ्राय नै जोंहा दावदैया जाबाय लोगोफोर जिरायनोसै सान मोजां फैनो ओरै खालामो आरो नै लोगो दावदैजोंनो आरो ओमफ्रायो बेखौ दोनथ'नोसै देग्राखौ दोनथ'नोसै देजाग्राखौ जिरनोसै बेहा लोगो गैला हारसिं देनांसिगौ बेखौ ओरै फाइनालि नै जोंना ओंखाम ओंख्रिया मोनबाय लोगोफोर जानांसिगौ आरो नै जानो रेडि जाखाबायबो जोङो जानोसै लोगोफोर बिदिब्ला जोङो बानलुआ गोरानैबो गोथाङा जालाबायदो दे लोगोफोर आगै मुथु सोर बांसिन सङो मुथु गोथाव जादों साइसआव ओंखारो मिरामिसबाबो बिराद आइटेमस दं मिरामिस नङा दावदैया मिरामिससो गोलैयो सानहर बानलुआवनो बाथोन गोनांखायाव बे बानलु राजाखौ बानलु सिब्र'खौ जानानै फानहरदोलाय दा टिमाखौ हरलायनांगौ ओरैनो जादों बानलु बाथोनखौ आं Right. Ini lah kami mana kita? Wow, sangat sedap betul. Jadi balik berjeng sahabat hatung sih. Jangan sampai lagi bergelap slim. Dah, sadar tak nak. Bebas slim. लोगोफोर नै फाइनालि जों रेडि जाबाय जाखांनानै मोनसे जायगायाव थांसिगोन लोगोफोर नै रेडि जाजोबबाय फैदो आगैनाबो mudu ready जाजोबबाय थांसै सेन्देल गानफुगासिनो नो दाबो जाया दाबो ओंखारग'नो हाया नै सोर र' आगै फैदो
सालायगासिनो जोंना मादै एक्ट्रेसआ बिराद अखा आरो नालाय लोगोफोर जोङो जेरावबो बेरायहैनो मोनासै आनलाखि आरो ओमफ्राय दा जोङो मोनसे दाबायावहाय जाग्रा जानानै थांनोसै नै बरिया अखा आयै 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 माखासेबा गारियावनो दं सफैबावाखै औ नैबेहाय नायलाय अखाया आयौ जाग्रा जानानै थांसै लोगोफोर गैया नै सेस अखा सिजाजोबनांबाय मादैमोना दाबो सफैबावाखै अखायानो आजा आनलाखि लोगोफोर बेरायनो मोनासै जाग्रा जानानै थांसै अखा बोथोर ना माथो होनबावनो अखा हाखाबायलै जाग्रा नेगासिनो दाबो सफैया जाग्राया सफैहांबाय नै आरो माखासे दंबावो जेरावबो थांलाना ओंखायनो जाखुनसै थांसै दे जादों kopi loंनो खोमसि ओमफ्राय लाइट गैया ओंखायनो खोमसि दाखसा जादों एसे गोलैलाय मोनो 60 मोन दासो स्टार्टार ना बेनि उनावसो लान्च लान्चखौ मा जागोन हाला बिसोरनि जानांगौ बिसोर आलादा मा जाहैनांगौ बेयाव दा नोंहा बै हजमनि मजिद लोङै बे मोजां आरो सफैबावबाय नै रुटि जालायबाय जों मा जाखो दिनैनि दिनाव आरो बिरियानि जाबावगोन फाइनालि नै लोगोफोर जोङो जाखां लोंखां थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर ओमफ्राय नै जोङो मोनजाखांनायखाय खुसि जादों आरोना मोसालायबाय आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबहैनाय जासिगोन भिडिअआ जा गोलाव जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा आरो आंनि भिडिअखौ जाय जोबजासिम नायदों बयनिसिमबो थेंक इउ आरो आंनि चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट हर ओमफ्राय लोगोफोर बाय बाय